माइ गायदों मानसिफ्रा बेबायदि गरमाव जा सान्दुं उफाय गैयाना गायाबाबो जाया नै बेखिनियाव गायगासिनो माने नैबे गुफुर गुफुर थानाया नै ओरैबायदि सान्दुं दोनै आयौ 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 लाजाया दुब्लिया माइयालाय माने एकदम समायना नै सोमखोर जाजोबथारबाय आरोना बातास रिउ रिउ बातास रिउ रिउ बातास रिउ रिउ बा जि सुन्दर बार फैदोंलै लाजाखाया नै बातास रिउ रिउ फारसेथिं जा गरम ओरैबायदि गरम नायदो नै फोथाराव थेवबो मानसिफ्रा माइ गायबावदों बेबायदि गरमाव उफाय गैया बातास रिउ रिउ बातास रिउ रिउ बातास रिउ रिउ माबायदि गरम बा हायाव उन्दुनाया नायदो नै एकदम ओरैबायदि गरम मरने का जैसा हो गया आज इतना गर्मी है गाँव में भी रहेगा कैसे बहुत मुश्किल वाव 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 गोदान मोनसे भिडिअआव बरायनानै लाफिननाय जालायबाय रायजोफोर नैबे समावहाय आङो गोदान मोनसे भिडिअ लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय थ' बिदिब्ला जागायलांदिनि बारा गोलाव खालामनो सानाखै आरो दिनैल' नङा मथा मथि मैया दाखालिनिफ्रायनो गरमा एसे बारा जाबोगासिनो दङ दा जोङो मिथिनो मोन्दों ओरैहाय इउरपआव फ्रान्सनिफ्राय लानानै बेबायदिनो गोबांथार दाब दाब जायगाफोराव बिराद माने गरमा ओरैबायदि गरमजों माने मानसिफ्रा थैसावगासिनो दं जाहैदों दा ओरैबायदि गरम जाहैदों माने 40नि सायावहाय सहैदों ना थ' जोंनियावबो दिनैहाय बेबायदिनो खमबाबो 36सो थांदों खोमा गरमाहाय ना थ' बिदिनोसै जोङो एसे साबधान जानानै थानाया मोजां जागोन थ' नङाब्ला बेलेग उपाय गैया न' सिंनिफ्राय ओंखारनो हाखाया आरो जोङो बेबायदि फोथारफोरावबो एसे खामानि मावनायखौ खमायनांगोन आरोना थ' नङाब्ला जानाय नङा नायदो नै माबायदि सान्दुं आरो दिनैनि साना ओरैबायदि खामखावो आरोना जोङो दा एसे साबधान जानांगोन नैबे जुलाइ दानावहाय जुलाइआव बांसिन बेबायदिनो गरमा फैखायो थ' गोलाव खालामनो सानाखै भिडिअखौ नैबे समाव आङो एसे नोंथांमोननो आबाद दिन्थिनो लादों आरोना थ' बे आबादखौनो आङो एसे दिन्थिलांनोसैलाय माबायदि जानानै दङ थौदो बिदिब्ला आंजों लोगोसे दिनैनि ब्लगखौ नायलांदो वाव फिथाइया नै बरिया थायनानै दङ दानिया फैदो लोगोफोर गार्डेनाव हाबफैबाय एसे नै गार्डेना बेनो आरोना थ' भेनिला वाटारप्रुफसो नै बिलाइया भेनिलाया बेबायदि माने मानलाजोब्बाय एकदम जेथिंबो नायदो नै बेबायदि आरोना थ' फुरा पस्ट लागायनानै होजोबनाय बिथिंबो गासिबो नै जेरावबो दंजोबो आरो नै उनथिंजाय मेल्ला बेबायदिनोसै आरो दानिया नोंथांमोननो आं एसे फिथाइखौ दिन्थिगोन फिथाइबो थाइबाय दै माने फैगोन बोसोराव बिराद बरिया थायगोन बांसिन जागोन आरो बांसिन जायोब्ला आं एसे मोजाङैनो दिन्थिगोन आरोना थ' आबादा बिदिनोसै गायनो हायो जायफोरा गोसो थानाय गायनानै दोनोब्ला माने 3 बोसोरनि उनाव बे 3 बोसोरनिफ्राय आराम्भ जायो आरो थायनायाहाय जा बरिया गोबांफ्रानो गायखाबाय ना थ' एसे आङो नोंथांमोननो फिथाइखौ दिन्थिलांदिनि वाव फिथाइया नै बरिया थायनानै दङ मोनाखै दासिमबो नै भेनिला फिथाइ वाव नायदो नै बेयाव लागायजोब्बाय बेबायदि ग्रथ लागासिनो दे नै एकदम बेयावबो दङ भेनिला गार्डेन बिदिब्ला रायजोफोर नोंथांमोननो आङो एसे फिथाइखौबो दिन्थिबाय गोलाव खालामला भिडिअआ बेसेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन गोजोन्थों बाय बाय